खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। हाब्रुआव थाबथाना जोखोम जानाय हाग्रानि मैदेरा थैबाय। सुरपटारनि गान्थाखाराय गामियाव बारहुंखा। नागालेण्डआव आसामनि सानै लाइमोननि गोथै सह बोखांदों। बकाजानाव 3 कौटि रांनि हेर'इन जब्द। खौसेथि बर' सुबुं गौथुमा गेजेर जनाय दखरा आफाद दाबाय। बाक्सायाव गोदानै जोनोम मोनबाय एन्टि स'सियेल एक्टिभिटि मनिटरिं कमिटि। कानाडानि गाहाय मन्त्रि जास्टिन ट्रुडेउनि हेंथायै इउनाइटेड हिन्दु फ'रामा धर्ना होदों। घरामारा बाजाराव टिर जुवानि उदां फालांगि पुलिसआ नुनानैबो नुयै बायदि थानायनि अजद। थांनाय 16 सेप्तेम्बराव गोमानाय 500 बस्ता सिमेन्टजों लोगोसे गोमानाय ट्राकखौ पुलिसआ हमनो हाबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसामाव आरोबाव मासे हाग्रानि मैदेर थैदों। राङापारायाव गोब्राब जोखोम जानाय हाग्रानि मैदेरा थैबाय। राङापारायाव आदार नागिरनानै ओंखारबोनानै हाब्रु गेजेराव थाबथानानै थानांनाय मासे हाग्रानि मैदेर दान्थाला थैबाय होननानै खौरां मोन्दों। दिनै हराव थैदों हाब्रुआव थाबथानानै थानाय मैदेर दान्थाला। हाग्रा बिफाना फाहामथायनि राहा खालामदोंमोनब्लाबो रैखा खालामनो हायासै। मिथिनो हानाय बायदिब्ला हाग्रानि मैदेरा थांनाय 5 साननिफ्रायनो राङापारा फुलबारि साहा बागाननि 13 नं ब्रान्सनि हाब्रुआव गोग्लैनानै दङमोन। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आदार नागिरनानै ओंखारबोनाय मैदेर फालोनि गेजेरावनो जानाय गोब्राब दावहायाव एबा सौलायनायाव बै मैदेर दान्थाला गोब्राब जोखोम जानानै दंखायोमोन। बबेखानि सौलायना गोब्राब जोखोम जानायनि उनाव हाब्रुआव गोग्लैना थाबथानानै थानाय मैदेरखौ आमारिबारि आन्सलिक हाग्रा बिफाना फाहामथाय होदोंमोनब्लाबो जोबनायाव थैनायखौ गोबानानै लायो। सुरपटाराव गोब्राब बारहुंखा। थांनाय हराव फैनाय बारहुंखाया सुरपटारनि गान्थाखाराय गामियाव गोब्राब खहा लाबोदों। मिथिनो हानाय बायदिब्ला सुरपटारनि 1 नं गान्थाखाराय आरो 2 नं गान्थाखाराय गामियाव दिनै हराव गोब्राब बारहुंखा सिमब्रेलांदों। गदायै फैनाय बे बारहुंखायाव 1 नं गान्थाखाराय गामिनि नामखरजों लोगोसे दरनैबो गामियाव गोब्राब खहा खालामलांदों। बबेखानि जायगा दंफां बायसिनानै मोब्लिब थार जनाय आरो मोब्लिब खुन्थियाफोर गुबुनायनि खौरां मोन्दों। बेनि अनगायैबो गामिनि थागिरि सुबुंफोरनि बाख्रि न' बांजों लोगोसे गय नालेंखर गाम्बारि सेगुन बायदि बेसेन गोसा दंफांफोरखौबो सिमब्रेनानै सिफायलांदों होननानै सुलुङाव फोरमायदों। रिपर्ट बायदिब्ला दिनै हरनि गोब्राब सिमब्रेनाय बारहुंखानि थाखाय ओनसोलाव मोब्लिब फोनांजाबनायखौ दाननायजों लोगोसे थांलाय फैलाय एबा हान्थिनायनि राहायाबो बन्द जानानै दङ। गुबुन रायजोआव आरोबाव आसामनि सानै लाइमोना बुथारजादों। नागालेण्डनि मन जिल्लायाव जादों बे जाथाया। नागालेण्डनि मन जिल्लानि आंसिङायाव आसामनि सानै लाइमोननि गोथै सहखौ बोखांनो हादों। दिनै सोराङाव फैदों बे जाथाया। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मन जिल्लानि आंसिङायाव आसामनि सानै लाइमोननि गोथै सहखौ मोदोमाव खावसे सि गैयै हालोदाव बोखांनो हादों। बबेखानि जिउ गोमानाय सानै लाइमोनखौ सनारिनि ललित नावहिलिया आरो उत्पल थासा होनानै सिनायथिदों। रिपर्ट बायदिब्ला 22 सेप्तेम्बर खालि नागालेण्डआव थांदोंमोन ललित आरो उत्पला। नाथाय 23 सेप्तेम्बर खालि गिदिंबोफिननाय समाव लामा ससेयाव सानैजों गावस्रालायो। बेनि उनाव सोमोनांथावै बिसोर सानैबो लाइमोननि गोथै सहखौ बोखांनो हायो। नाथाय मा जाहोननि थाखाय बिसोर नागालेण्डआव थांदोंमोन बेखौ दासिमबो मिथिनो हायाखै। ओरैहाय सानैबो लाइमोननि गोथै सहखौ बोखांनानै पस्ट मर्टेम खालामनो दैथायहरनाय जाबाय। पस्ट मर्टेम आनजादनि रिपर्ट फैनायनि उनावसो आसामनि सानै लाइमोना नागालेण्डआव माबोरै अबथिरा जिउ गोमाखो बेनि जाहोना सोराङाव फैगोन। बकाजानाव गोबांथार बिबांनि हेर'इनजों लोगोसे सासे ड्राग्स फालांगिरि हमनो हादों। स्रोद सुलुङाव खौरां मोननाय बायदियै दिनै फुङाव कारागाव पुलिसनि टीमा गोख्रों सिग्रोमनानै 583.08 ग्राम हेर'इन जब्द खालामदों। गासै मोन 40सोनि साबोननि बाक्सुआव जब्द खालामदों 583.08 ग्राम हेर'इनखौ। बेजों लोगोसे सासे ड्राग्स फालांगिरिखौबो पुलिसआ हमनो हादों। बबेखानि जब्द खालामनो हानाय हेर'इननि बेसेना खमैबो 3 कौटि रां जागोन होननानै पुलिसआ आन्दाज खालामदों।
ओरैहाय हमजानाय ड्राग्स फालांगिरिखौ करीमगंज जिल्लानि गुवासपुरनि शामसुल हक होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला ड्राग्स फालांगिरिनि गोसोम बाजार आरो बेनि बागै बांसिनै मिथिनो थाखाय पुलिसा शामसुल हकखौ जिम्मायाव लानानै नायबिजिरनो जागायबाय। गेजेर जनाय दखरा खौसेथि बर' सुबुं गौथुमखौ दिनै 1 नं उवालनि गामियाव दाफुंबाय। धेमाजि जिल्ला बेन्दोंआव थानाय जनाय महकुमानि रामधन टिकारि गामि पन्चायतनि सिङाव थानाय 1 नं उवालनि गामियाव दिनै धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं गौथुमनि बानजायनायाव मोनसे जनाय दखरा खौसेथि बर' सुबुं गौथुमखौ दाफुंबाय। दिनैनि हाबाफारियाव धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं गौथुमनि आफादगिरि सन्जय बसुमतारिया मासि लानानै सामलायनाय मेलनि थांखिखौ बेखेवनानै होयो। धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं गौथुमनि गाहाय नेहाथारि गपिनाथ बसुमतारिया बेजों लोगोसे मानि थाखाय खौसेथि बर' सुबुं गौथुमखौ दानाय जादों बेनि सायाव गुवारै बुंथिनानै होयो। बेनि उनाव उवालनि गामिनि रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव गेजेर जनाय दखरा खौसेथि बर' सुबुं गौथुमखौ दानाय जायो। बेवहाय दखरानि आफादगिरि महरै गपिन ब्रह्म आरो गाहाय नेहाथारि महरै लकिराम बर'खौ सायख'नाय जायो। दिनैनि बे गेजेर जनाय दखरा खौसेथि बर' सुबुं गौथुमखौ दानायाव मिरु खौसेथि बर' सुबुं गौथुमनि लेङाइ नेहाथारि बिशाल ब्रह्म आरो फोसावदिं नेहाथारि कैलाश बसुमतारी, सोलोंथाइ नेहाथारि राहुल मुसाहारि, मेम्बार मनि मुसाहारि मोना बाहागो लायो। लोगोसे रायजो राजाफोरनि गेजेराव फैबाय थानाय समाव माबायदि खामानि मावगोन बेनि सायाव गुवारै फोरमायथियो। हाबाफारियाव धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं गौथुमनि दैदेनगिरि आरो गोदानै दाजानाय दखरानि दैदेनगिरि मोना हाबाफारिखौ जाफुंसार जाहोयो। बाक्सा जिल्लानि सालबारि रुपहि हालामाव सोमजिनाय बायदि समाजारि जेंना आरो गाज्रि थासारिफोरखौ नोजोर होनायजों आरो होबथानायनि राहा लानाय थांखिजों रुपहि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद, रुपहि दखरा दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद, रुपहि गुदि बर' थुनलाइ आफाद, रुपहि बियाब दुलाराय बाथौ गौथुम, रुपहि बाजार जौगाखां आफाद, रुपहि हालाम आरो नोगोर बिथांखि जौगाखां आफाद गासै मोनस्नि आफादजों जथायै लोगो नांनानै एन्टि ससियेल एक्टिभिटि मनिटरिं कमिटि दानाय जादों। बेनि गुबै थांखियानो जाबाय गान्जा सोबनाय, ड्राग्स जानाय, जौ लोंनाय, जुवा, ताश आरो तिर गेलेनायनिफ्राय जानगाराव थानांगौ। बर' लाइमोन सिख्ला आरो आइजोफोरा आब्रुथि गैयै खसाब गाननानै बेरायथिंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ। उन्दै बैसोआव हाबा होनायखौ बन्द खालामनांगौ। रुपहि हालामनि सक बाजारफोराव थानाय हटेल, साहा गला आरो गय गलाफोराव जौ आरो फेग्रा मुवा फाननायनिफ्राय गोजानाव थानांगौ। लोगोसे एन्टि ससियेल एक्टिभिटि मनिटरिं कमिटिनि बिथोनफोरखौ मानियाब्ला बैसोर सुबुंनि सायाव गोख्रोङै राहा लानाय जागोन आरो नांगौ जायोब्ला आयेननि मदद लानाय जागोन होननानै गोख्रोङै मिथिसारहोदों। बेनि सायाव दिनै बे कमिटिया बाक्सानि रुपहि बाजाराव मोनसे हानजा सुरनायनि गेजेरजों सिगाङाव बेनार लानानै माइकजों गान्जा सोबनाय, ड्राग्स जानायनिफ्राय गोजानाव था, उन्दै बैसोआव हाबा खालामनायखौ बन्द खालामनांगौ, उन्दै बैसोआव गारि सालायनायखौ बन्द खालामनांगौ, थिर खेला गेलेनायखौ बन्द खालामनांगौ, बाजाराव जौ सेरेब फाननायखौ बन्द खालामनांगौ, ताश जुवा गेलेनायनिफ्राय गोजानाव था बायदि बायदि स्लगानजों फोसावनानै रुपहि बाजाराव गोमसारहोदों। खालिस्तानखौ हेफाजाब होग्रा कानाडानि गाहाय मन्थ्रि जास्टिन ट्रुडेउनि हेंथायै दिल्लीनि जन्तर मन्तराव इउनाइटेड हिन्दु फरामा धरना होदों। लोगोसेनो इउनाइटेड हिन्दु फरामनि आफादगिरि जय भगवान गयेलआ बुंदों दि जुदि कानाडानि गाहाय मन्थ्रि जास्टिन ट्रुडेउआ भारतनि हेंथायै गसंनानै भारतआव खालिस्तान सोरजिनो सानदोंब्ला कानाडायावनो आलादा खालिस्तान सोरजिनानै लानो हागोन। भारतआव माब्लाबाबो खालिस्तान सोरजिनो सिमां दानुथों जास्टिन ट्रुडेउआ। आथिखालाव भारतआव रावबो गुबुन हादरखौ बोखावनायनि बाथ्रा बुंबोआखै। नाथाय कानाडानि गाहाय मन्थ्रि जास्टिन ट्रुडेउआ खालिस्तान सोरजिनो केडिएफखौ जायगा होनायखौ भारतनि अनगायैबो कानाडानि हिन्दुफोरा माब्लाबाबो सहायनाय नङा। बेनिखायनो जास्टिन ट्रुडेउनि हेंथायै इउनाइटेड कर्टआव बिजिरनाय जानांगौ होननानै दाबि खालामदों इउनाइटेड हिन्दु फरामा। बाक्सानि सालबारि महकुमा गबर्धना पुलिस थानानि बेंटोंआव थानाय घरामारा बाजाराव थांनाय 2 आरो 3 बोसोरनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय थिर जुवानि उदाङै होबोनायनि जाहोनाव आथिखालाव ओनसोलनि सोलोंथाइ समाजारि बिथिङाव थोजासे गाज्रि गोहोम खोख्लैदों। जायगानि गोरों-गोरा रायजोनि अजद होनाय बायदिब्ला घरामारा बाजारनि थागिबि सानै मकिबुल आरो सबजेर मुंनि सानै सुबुंनि दैदेननायाव फुंनिफ्राय मोनासिम सोलियो थिर जुवानि उदां बाजार। मकिबुलनि दैदेननायावनो गोबां जायगायावबो एजेन्ट लानानै उदाङै होलांबाय थादों थिर, नागालेन्डनि एन्डिं बायदिखौ लाफानानै गुबुन गुबुन रोखोमनि जुवा खेला।
फारसेथिं सबजेर मुंनि सुबुङा करामारा बाजाराव काउन्टार खुलिनानै उदाङै फानबोगासिनो थिरखेलानि टिकेट। टिरनि उदां दखाननि सेरावनो मन्दिर, मस्जिद, स्कुल, कलेज दङब्लाबो बेफोरखौ नोजोर होआलासे थारैनो मावलांगासिनो जुवानि फालांगि। गोरों गोरा सुबुंफोरा जायगानि गबर्धना पुलिसखौ बे बिथिङाव राहा लानो थाखाय गोबां खेब खालामबोबाय थादोंब्लाबो दिनैसिमबो पुलिसा जेबो रोखोमनि राहा लायाखै। सोलिफु दाननि थांनाय 16 सेप्तेम्बर खालि बरपेटा रडनिफ्राय धुबुरीसिम लांनो गोनां 500 बस्ता सिमेन्टजों लोगोसे गोमानाय ट्राकखौ बरपेटा रड पुलिसा हमनो हाबाय। रबिबार खालि सोनाब बंगनि सिलिगुरिनिफ्राय हमनो हादों। लोगोसे पुलिसा ट्राकनि ड्राइभार कुटाजुल हकखौबो एरेस्ट खालामदों होननानै मिथिहोदों बरपेटा थानानि असि ओम प्रकाश तिवारिया। मख'नो गोनांदि बरपेटा रडनि केपि सिमेन्ट कम्पानिया 500 बस्ता सिमेन्टखौ गंसे ट्राकआव लड खालामनानै धुबुरीयाव दैथायहरदोंमोन। नाथाय सिमेन्टखौ धुबुरीयाव लाङाजासेनो ट्राकखौ थोंजोङै सिलिगुरियावसो लाङो। बेनि उनाव केपि सिमेन्ट कम्पानिया बरपेटा रड थानायाव एफआइआर होदोंमोन 500 बस्ता सिमेन्ट गोमानायनि सोमोन्दै। पुलिसा 133/23 नम्बराव केसखौ रेजिस्टार खालामनानै नायबिजिरनायाव ड्राइभारनि मबाइल नाम्बारखौ ट्रेक खालामनानै सिलिगुरिनिफ्राय हमनो मोन्दों होननानै फोरमायथिदों। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।